खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। रायजोआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे उन्दै हिन्जावसानि जिउ खहा जादों। जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला फुंनि 5 बाजि रिंगासो समाव बाक्सानि नबस्ति खैरानि गामियाव 13 बोसोर बैसोनि सासे 4 थाखोआव फरायबाय थानाय जसना बर्मन मुंनि उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबनानै गालाङो। हाग्रानि मैदेरनि उदखारा दाल' नङा, सिगांनि समनिफ्रायनो सोलिबाय थादों। नाथाय हाग्रा बिफाना बेनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै आरो बिथांमोना माब्लाबा लेंहरब्लाबो फैया, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफ्रानो मैदेरखौ होहरनो गोनां जायो। मैदेरनि उदखार खालामफैनायाव गामिनि सुबुंफ्रा उन्दुनो मोना होननानै फोरमायथिदों जायगानि सुबुंफ्रा। हाग्रानि मैदेरा उन्दै हिन्जावसाखौ बुथारना गालांनायजों लोगोसे न' सेराव थानाय नाम हमग्रा न'खौबो सिफायनानै बुफाय बुसि खालामनानै गालांदों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा नुजाथिहैनानै गोथैखौ बोखांहैयो। बांलादेशनिफ्राय फैनाय मियाफोरा हाबा खालामनायनि सोमोन्दोजों मोनफा मोनफा हारिखौ फोजोबस्रांनायनि फाव फान्दायदों, जाय अरुणाचलाव जादों। नागालेण्डआव मोनसे हारि जोनोम जाबाय। मुस्लिम मानसिया नागा सिख्लाफोर एसेबां हाबा खालामबाय। दा बेयाव सुमिता मुंनि मोनसे गोदान हारि जोनोम जाबाय, जायनि थाखाय दा नागालेण्डआव गोबां जेंनाया सोमजिदों। खैला जावनो थांनाय मियाफोरा आसाम सिमानि नागा सिख्लाफोरखौ हाबा खालामनानै बेवहाय बिजामादै गामि मुंनि गोदान गामि सोमजिबाय। बेफोर फिसा बाथ्रा नङा। बेबादिनो साग्लोबनानै बिसोर जोंखौ सानसे फोजोबस्रांनो नाजागोन होननानै बुंथिदों बारग' आल्फानि दैदेनगिरि जितेन दत्त बिथाङा। बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाखांनायनि उनाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिबुंथि। गुवाहाटीआव जालांनाय बागुरुम्बा दोहौखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ आं 2003 आरो थांनाय 2020 मायथाइनि जानुवारिनि 27 खालाराव जालांनाय बिटिआर रेकर्डनि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खावलायदों आरो बिटिआर रेकर्ड जानाय 27 जानुवारिखौ जों फालिगोन, नाथाय 10 फेब्रुवारिखौ बारग' चिएम प्रमद बर' बिथाङा फालिया। नाथाय आं बिथांनि बादि फालियाबालानो थाया होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। रायजोआव आयेन बेरेखायै सोरखारि हायाव न' लुनानै थाग्राफोरखौ इभिक्सन खालामनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। बे खेबाव इभिक्सन खालामनायनि गेजेराव कार्बि आंलंआव इभिक्सन खालामनाया सोलिगोन। 20 जानुवारिनिफ्राय कार्बि आंलंनि पिजिआर हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामनो थांगासिनो दङ। गं 393 नखरनि बाहेरै गुबुन नखरफ्राव इभिक्सन खालामगोन जिल्ला खुंथाया। पिजिआरनि 8,000 हायाव काटाटार होनाय जागोन। खनसेयैनो 9निफ्राय 10था ओनसोलाव इभिक्सन खालामनाया जागायगोन। माजुलि लखिमपुर फोनांजाबनाय सेलेक दुनागुरि घाटआव गेदेर जाब्रबथाय। फेरिनिफ्राय सुबुनसिरि दैमायाव गोग्लैहैदों गंसे साखा खबब्रै गारिया। बे गिदिर खैफोदनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो गारिनि ड्राइभारा। जाब्रबथाय जानाय गारिखौ नारायणपुरनि होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। सिलचराव पुलिसा सिग्रोमनानै आयेन बेरेखा गोबां बिबांनि जौफोरखौ हमनो हादों। बे जौफोरखौ मेघालयनिफ्राय मिज'रामसिम लानानै फैनाय समाव सिग्रोमनानै सिलचराव हमनो हादों। सोरत सुलुंनि गेजेरजों गंसे ट्राक गारिखौ सिग्रोमनानै गुबुन 195 कार्टन जौफोरखौ बोखांनो हादों आरो बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंफोरखौ हमनो हादों। बिसोर जादों फारियै आब्दुल वाहेद आरो मासुम वाहेद लस्कर होननानै सिनायथि होदों। पर्वतजरात पलिटेकनिक ইনষ্টিটিউট আছে আৰু এনেকুৱা মুঠতে গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মৰ নামত 30 কোটি টকা আমাৰ লাই কোটাব, এনেকুৱা বহুত মুঠতে সেইবিলাক স্কিম প্ৰমোদ বড়োৰ দিনত ধৰা। মই সেইটো আমি ধৰা স্কিম বুলি মই নকম, কিন্তু পইচা চেংচন কৰাটো আমি কৰি আনিছো। জাষ্ট ইহঁতে স্কিমটো ধৰিছে কিন্তু পইচা চেংচন কৰিব পৰা নাছিল। তো আমি এই 3 মাহৰ ভিতৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আছামৰ লগত আলোচনা কৰি সেইবিলাক স্কিমৰ এগেইনষ্টত পইচাটো চেংচন কৰি আনিছে আৰু আমি সেই কাৰণে আমি সেইটো ফাউণ্ডেশ্যন ষ্টনটো কৰি আছে। অহাকালিও আমাৰ আছে এনেকুৱা 4-5টা। আজিও মই ৰাতিপুৱা এই দুৰ্গা মন্দিৰ মণ্ডপৰ কাৰণে 50 লাখ টকা ধৰিছিল। সেইবিলাক প্ৰমোদ বড়োৱে স্কিমটো ঠিক কৰা, কিন্তু সেই নামত স্কিমটো লিখি থৈছে কিন্তু পইচা চেংচন কৰিব পৰা নাছিল। আমি এতিয়া পইচা চেংচন কৰিছে, বাছ কাম কৰি আছো। নিৰ্বাচনৰ মৃত্যুতা নহয়, আমি কৈ আছো বিপিএফে এনডিএ হিচাপে নিৰ্বাচন খেলিব। বিপিএফ হিচাপে 126টা ভিতৰত কিমানটা সিট খেলিব এইটো আজিলৈকে ফাইনাল হোৱা নাই। ফাইনাল হ'ব, সময় আছে। যেহেতু আমি শুনিছো হয় এপ্ৰিল মাহৰ নিৰ্বাচন হোৱাৰ কথা, বাছ।